दा प्रमद बर'आ हाग्रामा मावनो हायै खामानिखौ मावनो हादों नंगौ माखौ थगायनायखौ दिनै जंदुवार ब्लकनि ट्रेनेल कनफारेन्सआव जेरैबायदि जादों खुब मोजां पाब्लिकआ जेरैबायदि फैदों बा जोंनि पार्टी वार्कार बिपिएफनि पार्टी वार्कार सेलखौनो होनथों आइजोफोरखौनो होनथों बयबो मोजाङै बाहागो लादों आरो बिथांमोननि मोखांखौ नायोब्ला बिसोर जे एखेबारे नैबे दानि सरकारखौ प्रमद बर' सरकारनि सायाव गोजोननाय गैया बेखौ रोखा नुजानाय बायदि नुनो मोन्दों ओंखायनो आं बुंगोन दिनैनि बे बिपिएफनि जमदुवार ब्लकनि कनफारेन्सआ साक्सेस ग्रेन्ड साक्सेस जेब्लानिफ्रायनो सुक्ति जादों बिटिसि सुक्ति जादों 2003 नि 10 फेब्रुवारिनि उनाव बिनि सिगांबो आइजोफ्रा स्पेशेल बर' आइजोफ्रा आथोन आबोब जानानै बे संग्रामाव सेपारेट स्टेट मुभमेन्टआव बाहागो लाबोखादोंमोन बिनि उनाव 2006आव बिपिएफआ 2004 नि नभेम्बराव दादों बिनिफ्राय जेनेरेल काउन्सिल फैखांनायनि उनाव बिमा माहारिखौबो आइजोफोरखौबो राजनैतिक भाबै माखासे अधिकार आरो पलिटिक्सनि गेजेरजों समाजखौ सुधारनो माने सोदांनायनि माखासे खामानिनि थाखाय 2006आव वमेन बिपिएफखौ दानाय जादों बिनिनो आं गायसनगिरि आफादगिरि आरो बेगम आक्तारा आहमेदा जेनेरेल सेक्रेटारिमोन जोङो 11 जनिया मोनसे एडहक कमिटिजों बे सेन्ट्रेल कमिटिखौ दानानै जोङो डिस्ट्रिक्ट कमिटिफोरखौ दाफुंनाय जादों बिनिफ्राय 2009आव जों बेखौ फुल प्रेजेक्ट खालामहैदों कमिटिफोरखौ दायै दा बिनि उनावहाय जोङो बे समनिफ्रायनो बिपिएफ आइजो बिपिएफ दालायखौ दाखांनायनि उनावनो जों मोनफ्रोमबो जायगायाव थांनानै आइजोफ्राबो जे सजाग जानांसिगौ बे बिटिसिखौ खुंनायाव खामानि मावनो हायो बेफोरखौ जोङो माने बुजायफोरदों आरो सांग्रां लाबोदों जायनि थाखाय जों नुबोनायाव बा रायजोफ्राबो नुबोनायाव जिखुनु इलेक्सन समाव आइजोफोरनि जे अबदान बा आइजोफ्रा जे बाहागो लाबोदों बे रोखा आरो बुंनो थाङोबा देरहानायनि बेलायावबो आइजोफोरनि गोबां कन्ट्रिबिउसन दङ आरो जेब्ला सेन्ट्रेलाव इन्दिरा गान्धीया जेब्ला प्राइम मिनिस्टार दंमोन बे समावनो आइजोफोरखौ लानानै न'खर माखासे जौगाखांनायनि सारा भारतआवनो सेल्फ हेल्प ग्रुपखौ दानाय जादोंमोन बेनिफ्राय जोंबो जोंनि बिटिसि ओनसोलावबो आइजोफोरखौ सेल्फ हेल्प ग्रुप दानायनि गेजेरजों बेवहाय खुनु पार्टि बिसार गैया जेसेबां आइजोफोर दङ गामियाव जे सेल्फ हेल्प ग्रुपनि क्राइटेरिया नियम बे नियम बायदियैनो जोंबो सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ दाबोदों बिनिफ्राय रिकगनाइजआ बे समाव डेभेलपमेन्ट ब्लकआव जायोमोन 2009आव आं जेब्ला प्रेसिडेन्ट दंमोन बे समाव जों 500टा बिटिसि एलेकानि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जोङो 5,000 करि फैसा होबोजेनदों बेनिफ्राय फैयै दिनै एनआरएलएम जाबाय एनआरएलएमनि गेजेरजोंबो जेसेबां रिकगनाइज मोननाय सेल्फ हेल्प ग्रुप दं बेखौ बिटिसि सरकारा बे समनिफ्रायनो फैसाफोरखौ होबोदों बिनिफ्राय 2012निफ्राय 11निफ्राय एनआरएलएमनि गेजेरजों डाइरेक्ट सेल्फ हेल्प ग्रुपनि एकाउन्टआव फैसाफोरखौ हरनाय जाबोदों जों बे एवारनेसफोरखौ जों लाबोदों खुनुदिन जोङो पार्टि बादखौ खालामफेराखै बयबो जेसेबां दङ बिथांमोननो जों होबोनाय जादों आरो 2020निखौ होस्लाबनो हायाखिसै खिन्थु होबोदों बिथांमोनहा 15,000सिमखौ मोनबायमोन आरो बिनिफ्राय क्राइटेरिया जेसेबां एनआरएलएमनि जे नियम दङ बे हिसाबै लन मोननायनि सिस्टेम दङ सोरबा सेल्फ ग्रुपआ 5 लाखसिमबो मोननो हाबायमोन दा जों बेखौ बुंनो हायो आंथ' खुनु प्रमानखौ नुवाखै दिनैसिमबो मोनसे जायगा खिन्था नैबे स्कुलखौ जों नुबाय लामा मोनसे देखाय बिथांमोना लामा बानायदों होनदों सायाव मेकआप खालामनाय पाउडार खालामनाय खिन्थु फाउन्डेसन हा खोनायनिफ्राय आराम्भ खालामनानै हाखर हाला लुथेनायनिफ्राय खालामनानै बबेबा लामा दोंसेखौ खोन्था जों नैबेखौ मावबाय होननानै बिथांमोनाथ' खोन्थानो हाया दा बाथ्रा बेनो जे हाग्रामाया जेखौ मावनो हायाखै बेखौ बोसोरथामाव मावदों होनदों हाग्रामाया थगाया खुनु दिन रावखौबो थगायफेराखै थगायनो रोङा बियो माने रावखौबो माने दाबि धमखि होननानै खोथा बुङा रायजोनि गोजोननायनि खोथाखौ बिथाङा बुंदों ओरैबायदि ओंखायनो रायजोफ्रा मोजां मोनो बिथांखौ सिम्पोलखौ दा प्रमद बर'आ हाग्रामा मावनो हायै खामानिखौ मावनो हादों नंगौ माखौ थगायनायखौनो प्रमद बर'आ मावनो हादों आरो बिनि थगायनाय सोलिनाय माने दफा मुफा खोथा बुंनाय एखेबारे बे खामानिखौनो बिथाङा मावनो हादों
आरो बिथाङा दिनै बिटिसिखौ सिफायनो नागिरनाय जे षड़यन्त्र खालामो बे जोबोद मुगैथाव आरो बेखौ खुनु दिन खालामनो हाया खारन बे बिटिसिया गोबां जोंनि जोहोलावफोरनि मुंख्लं सहिद आरो साफ्रोमबो बिटिसियाव थानाय हारसा बर' जायखि हारियानो जा मानो बयनिबो गोलोमदै दं बेहाय रायजो राजानि थै दङ बेहाय थै आरो गोलोमदैजों सोरजिजानाय बे बिटिसिखौ जोङो थांनानै थासान्दियाव अलखदाव खोख्लैनानै दोननो हाया।